आं दिनै सेन्देल गोदान गाननो नागिरदों गाइस इस ओमफ्राय आंखौ दैयाव थाबायहोमाराथ' माने आं दिनै नैबे सुगारनि बेग बे फ्रि मोननाय बेग आरोना सुगारनि ओंखायनो नैबे मेचिं जागोन आरो गंसेयालाय नैबे मेचिं जागोन नालाय बेनि थाखायनो आङो लानो नागिरदों नायलाय माहाबा नांथाबाय नायलाय अखा हानानै जियानो बेसेबा बुरजा सुनांगौ दोङो माथो हाबसोना थाखोब्रा नै जि मोजां खेबसेबो गानाखै आं एकदम निउ मोजांथार जागोन बेयो गाननो थाखाय आरे यार गाननोसै आं नै गाइस सेन्देला गैया मान गोदान अखा हानायाव लेथ्रा जागोन होनबाबो गाननो बाथारदोंमोन आं लंपेन्टखौ थिखोब्रा नुवाखै नुवाखै नामा सेन्देल गानाखै नालाय अननो ओंखारो आरोना गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो एसे हाथाइखौ साफा खालामजानो नागिरदों आरोना गुफुर गोजों खालामजानो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गाइस जोङो मणिपुरिनि जितु मणिपुरिफोरनि जितु माबा माबि फानोना बिस्किट माबा माबि नैबेयावहाय नैबे कुकिसखौ मोन्दों आरोना नैबेबायदि बिराद गोथाव माथो दिनैसो जाफेरदों आङो बिराद गोथाव मणिपुरि दखान पल्टन बाजारावहाय मोन्दों आरोना नैबेबायदि गोथावथार जि लाइट वेट बिराद गोथाव डेन्टिस्टनियाव थांनायनि सिगां जोङो एसे शपिं खालामना लाग्रोनोसै आरोना माने फन खालामदोंमोन ओमफ्राय बे फैगासिनोसोनो चेम्बारावहाय बेनि थाखायनो जोंबो एसे शपिं खालामनानै लाग्रोनोसै बायखांबाय आङो दा उनावहाय दिन्थिहैगोन आं नोंथांमोननो मा मा लाखो जादो मोजां नुदों खिन्थु मोजां नुदोंलै मोजां नुबाय बेखौनो लानोसै माइसे लोदोदो जाखोब्रा आंलाय सेस नाय सैथोदो जोंबो नायखानोसै नाय बेखौसो मोजांथार नुदों आङो गोसोमखौ नै बेखौसो मोजांथार नुदों नायलाय नै बेखौबो मोजां नुदों Enggak kapur sop enggak try dulu kita dipinggir bol.
Dia mana sih? लाबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरोना जि गरम नै दायो जोङो मोनफैबाय चेम्बारावहाय ओमफ्राय नेगासिनो आरोना डक्टरा मोननै मोनथाम चेम्बार दङ होननानै दहायनो खिथाखाबायना आङो नै बेवहायनो आरोना बेवहायनो फैगोन चिकेन चावमिन जानोसै जानो लुबैबाय चेम्बाराव थांदोंमोन जोङो डक्टरनियावहाय ओमफ्राय दा डक्टरा फैगासिनो नालाय दसे नेनो होदों आरोना माने मोननै मोनथाम जायगायाव चेम्बार दङ नालाय बेयाव थांलाय ओमफ्राय दा चिकेन चावमिन जानो नेगासिनो जोङो लोंलाय गोथाव नंगौना नङा गोथाव ना bagus deh start ngapain lagi leangnya yo Angnya bu Amun ni order itu nggak gusti ya gusti ini sekarang mana tuh chicken chow-mein नेबाय थाथ'नांसिगोन आरोना उपाय गैया फैगासिनोल' होनना बुंगासिनो मोनफैयाखै दाबो ग्लास कैसे Renoni psikia na? Renoni psikia? Renoni psikia nih. Kuli kan nala. খুটা হয় খুটাটো চাব এনেকৈ থাকিলে ডাঙৰ হৈ গৈ থাকিব ডাঙৰ হৈ যেতিয়া আপোনাৰ পিছত এইটো RCT কৰিব লগা হ'ব ৰুট কেনেল ট্ৰিটমেণ্ট এইটো ষ্টেজতে ফিল আপ কৰি ল'লে একো ট্ৰিটমেণ্ট নালাগে হয় খুটা হৈছে আৰু যে আহিছিলে কি আছিলে ৰিমু এনেকুৱাই খুটা হৈছিলে ইগন'ৰ কৰি পিছত ৰুট কেনেল কৰিব লগা হ'ব RCT নাৰ্ভৰ ট্ৰিটমেণ্ট বিষত আহিছিলে এইফালে বেছি প্ৰেছাৰ দি আছে বেছি প্ৰেছাৰ দিলে প্ৰব্লেম হয় এটা ফুটা হৈছে নাকি বহি গৈছে যিটো আপোনাক চেক এটা ডাবে যাওঁতে মই কি কৰিব बिजि होबायले सादो बिजि होबाय हाथायखौ दङ बिखायसे गिलु जाबाय लावदुमनि हाथाय नोंथांमोनाबो मालाबा जुदि हाथायनि प्रब्लेम जायोबा होमबाना नैबे जाहैबाय बिबान्ता बे बिबान्ता बाय टाच
ओमफ्राय नै बेनि अपोजिट साइडआवनो आरोना बै बिबान्टा ओमफ्राय बेनो साइनबर्डआ क्लिनिकनि ओमफ्राय नै बेयो आरोना नै जोंना गारिया बेयाव दोनबाय ओमफ्राय आङो लिपस्टिक लांफैदोंमोन नै खुगा सुनानै लिपस्टिकआनो गैलामोन ना लिपस्टिक लांफैदोंमोन आं बायदि सोरबा जोहोलि दोङो ना दानो लिपस्टिकखौ बायबाय दानो खेवनानै एकदमबारे मालायनि डक्टरनि चेम्बारावनो पुरा लिपस्टिक फोनबाय आरोना बिराद जोहोलि दुलुरा फाखाबगासिनोलै नै बाथारबाय आं नेनोनो बाथारबाय उन्दुलांसिगोन मेंथारबाय आं माबायदिबा मोनखो दै लोंना लानोसैला बिराद दै गांबाय लेडि गागाया डास्टबिनालाय नै मुलिफोरा लाबोजोब्बाय आरोना नै नोंथांमोनाबो मालाबा फैगोनबा नै डक्टरनि फन नाम्बारखौ होनानै होबाय आङो नोंथांमोना फैनो हागोन आरोना नै मुलिफोरा आयै जि बुरजा जानांसिगौ भिटामिन गोजा आरोना बेफोरो ओमफ्राय बेयो माउथ वाश ओमफ्राय कलगेट ब्रास बिदि हरदों आरोना हाथाइखौ जों माने बेनावनो नायजाबाय थायो ओमफ्राय नै बेफोर गासिबो लावदुमनि आंनि नङा दे बे बेगाल'सो आंनि बेगखौ माबोरै नुदों खिथालाय बेग माने पाउचखौ आंनि देलायग्रा लानो मोजां जागोन बियो बेखौहाय लाबाय ओमफ्राय बेवहाय माखासे ड्रेस दङ ओमफ्राय बेयावहाय आंनि देलायग्रा गोजा आरोना ओमफ्राय मेकनिबो माखासे लादों नैबेनि माखासे लादों ओमफ्राय बेयावहाय लावदुमनि शु आं देखायना होनो र' शुखौ मा रखम ब्लेक कालारनि नै बेबायदि मोजां ना मोजां नंगौना नङा जाखो बेखिनियानोमोन आरोना बुस्थुफोरा आं बेखौ बिराद फसायदों आंनि पाउचखौहाय नै बिराद मोजां नै बिथिंबो सेन दङ नै बिथिंबो ओमफ्रायहाय आङो मेकनिफ्राय मा लादों हाइलाइटार बे मा कम्पेक्ट ओमफ्राय बे फाउन्डेसन ओमफ्राय नैबे हाइलाइटार ओमफ्राय इयावबो माखासे फाउन्डेसन मास्कारा ओमफ्राय फेस वाश मयस्चराइजार लिपस्टिक दङ पनिर संनो नागिरदों पनिरखौ सिथा सिथा हानानै लाबाय ओमफ्राय दिनैनि स्पेसियेल कुकआ सोर लावदुम बेनो माशरुम माय फेभरेट माशरुमखौ आङो जाबाय थानो हायो